जोङो थारमाने बे साब सेन्टारनि बे थ्रु गेजेरजों हाबनाय एपिडिसिनि थार सासे न'खराव थांनाय दा बे जोंहा आख' फाख' जानानै दं गेजेरजों थांनायजों गोदोबाथ' गोजौमोन दा थारा लावलांबाय लावै लावै दा हायलांबाय जेनेबा नैबे न'आवबो गोदो गोजौमोन थारा दाथ' गाहाय जानानै थिङाव नांहां नांहां जायो एखमबा अखाफोरजों माबा जाजानो गिनानै दा जोङो बिनि जे CHO सारा एपिडिसिएलआवबो कमप्लेन हैखांबायमोन सिगाङाव दा एपिडिसिएलआ दा बेखौ जेबो इनिसिएटिभ लायाखै दा बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरै बेखौ जाहाथे जाफुंना फैयो बेखौ आसा खालामदों आरोखि आङो दा सिगां आरो कमप्लेन होबावदोंमोन नामा आरोबाव कमप्लेना खेबसेल' हैदोंमोन नामा लिरनानै लिखित बादि होखादोंमोन आरोखि खिन्थु बेखौ गावसोरबो नायफैयाखै माबायाखै बिदिनो जाना दङ जेबो गुरुत्थ' लायाखै गावसोर सारभेयावबो फैयाखै नालाय दा थांबाय थानोबो आख' फाख' हयथ' बिदिनो जानो हागौ दा माबायदि प्रब्लेमाव गोलैदों बेयो प्रब्लेमाथ' दा नोंथांनाव नुदों नैबे थाराथ' गाहायथारसैयानो नङा होमबा दा थारा लावलांबाय थाबाय बे गोदोनि थार गोबावनि समनि दा बेखौ माबायदि डिसप्लेस खालामनानै दस्राजों एसे डाइभार्ट खालामनानै लाङोबा मोजां जागोन आरोखि आरो इयुनाव हयथ' बेफोराव माबा न'बो फैनो हागौ सेंसन जानानै आरो नैबे ओरै दंफां फांसेनिफ्राय ओरै थिङाव नांहां नांहां जानानै दङ हयथ' मालाबा बोरैबाफोर नाङोब्ला बेबो गुरुत्थ' गिनांगौ जाना फैगोन आरोखि अखा बांखा हाबाथ' बिदिनो सोरबा गिनांगौबो जाबाय दा सर्ट जाजानो गिजाबो थारानो गाहायब्ला बे दैजोंबो माबा जानो हागौ जिहेथु नेकेट थार बियो केबोल थार नङा नालाय कारेन्ट मावख'गिरिनिसिम मा फोरमायहरगोन दा नैबे समाव दा बे समाव बिथांमोना बेफोरखौ दा नायनानै बेखौ दस्राजों दाबोथ' लामा जायगा दंखायो बेजों लांनानै ओजों हरफिननो हायो आरो बिथांमोना गावसोर जुदि सारभेयाव फैबा माबेजों माबानांगौ डाइभार्ट खालामजायो बेखौ नायफैनानै गावसोर मावनो हागौ मावनो हायो नांगौ जेनेबा दा डिपार्टमेन्टआ जुदि माबा खालामथाराब्ला मा खालामनो जोंबो बिदिनो ओरैनो थांबाय थायोबाथ' गाज्रिबो मोनो गावसोरबो गले गले बुङोबा माबायोबा इयुनफ्राव जेनेबा माबाफोर बोरैबा इन्सिडेन्ट जायोबाथ' बेथ' एपिडिसिएलनि दायथ' जाहैगोन जिहेथु जों लिरना होखानाय